खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। मानास नेशनेल पार्कआव आरोबाव मासे गान्दानि गोथै सह मोनदों। नकल सना फाननो फैनानै पुलिसनि जेआव गोग्लैदों सानै दुथांफ्रा। धुबुरी जिल्ला परिषदनि सीईओ बिश्वजित गोस्वामीखौ रायजो बेंगिरिया सासपेन्ड खालामबाय। आसाम एनआरसीनि कोअर्डिनेटर प्रतीक हाजेलाया भलुन्टारि रिटायारमेन्ट लाबाय। उड़िष्याव गोबां अखा, बोथोर बिगियाना फोसावदों रेड एलार्ट। आफां आसाम आरो बराक सेरफाङाव अखा आरो बारहुंखा फैगोननि इंगित। आसाम पुलिसनि सीआईडी एडीजीपीआ सीआरपीएफआव आईजी महरै पस्टिं जाबाय। दानिया फैदिनि आबुं रादाबाव। आफां आसामनि बाक्सायाव मानास नेशनेल पार्कनि बाबरी रेन्जआव मंगलबारखालि मोनायाव मासे बुन्दि गान्दानि गोथै सह मोनदों। काहितमा बिट अफिसनिफ्राय 500 मिटार गोजानाव मोननाय जादों गान्दानि गोथै देहाखौ। हाग्रा बिफाना मिथिहोनाय बायदिब्ला गावजों गाव सौलायनायाव गान्दाया थैदों जानांगौ होननानै सन्देह खालामदों। नाथाय जायगानि रायजो राजाया बेखौ फोथायनो गोब्राब मोनदों। मानो होनोब्ला अखाफोर दाननैनि गेजेरावनो मानै गान्दानि गोथै देहाखौ मानास नेशनेल पार्कआव मोननाय जादों। सोरबा फलानासो गावथारदों जानांगौ होननानै जायगानि रायजो राजाया सन्देह खालामदों। मख'नो गोनांदि आथिखालाव मानास नेशनेल पार्कआव गासै माबाल' गान्दा दङमोन। बेनि गेजेरावनो मानैनि गोथै देहाखौ मोननाय जादों। बेनिखायनो जायगानि गोबां आफादफोरा गान्दानि थैनायखौ होबथानो गोबां खेब दाबिबो दैखांबोदोंमोन। गसाइगावनि सिमालटापु पुलिसनि जेआव सानै नकल सनानि फालांगिरि। नकल सनाजों लोगोसे सानै फालांगिखौ हमनो हादों सिमालटापु पुलिसआ। मिथिनाय बायदिब्ला सोनाब बंग सीमायाव सना फाननो फैनानै सानैबो पुलिसनि जेआव गोग्लैयो। सनानि नावनि लिरथायखौ 2 किल'ग्रामनिबो बारा जागोन होननानै पुलिसआ सन्देह खालामदों। सनानि नाव फाननो फैनानै हमजानाय सानै फालांगिखौ बारापेटा मालिपेटानि सानि दुल आरो सासेखौ सा लखिमपुरनि बाबुल हुसेन होननानै सिनायथि होदों। आसाम पुलिसनि एन्टी कारापसन ब्रान्चजों थांनाय 21 जुलाइ 2023 खालि गोबां रांनि थफ्लाजों लोगोसे एरेस्ट खालामजानाय धुबुरी जिल्ला परिषदनि चिफ एक्जिकिउटिभ अफिसार बिश्वजित गोस्वामीखौ रायजो बेंगिरिया सासपेन्ड खालामबाय। अदेबानि जाख्लग्रा मावख'गिरि बिश्वजित गोस्वामीखौ सासपेन्डल' खालामनायखौ धुबुरी जिल्लानि रायजो राजाया गोजोननाय मोनाखै। डक्टर जाकिर हुसेना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों दि आथिखालाव जाय दायखौ बिश्वजित गोस्वामीया मावदों बेनि साजाया साख्रिनिफ्रायनो होखारथारनाय एबा डिसमिस जानांगौमोन। मानो होनोब्ला बङाइगावआव थानाय सीईओ बिश्वजित गोस्वामीनि न'आव रेड खालामनानै आसाम पुलिसनि एन्टी कारापसन ब्रान्चआ गासै 2,82,85,300 रां मोननो हादोंमोन। अदेबानि बे मोनसे केसआवनो पुलिसआ धुबुरी जिल्ला परिषदनि प्रग्राम अफिसार मृणाल कान्ति सरकारखौबो बै सानखालिनो एरेस्ट खालामदोंमोन। आसाम एनआरसीखौ दैदेनबोनाय कोअर्डिनेटर आईएएस अफिसार प्रतीक हाजेलाया भलुन्टारि रिटायारमेन्ट लाबाय। 1 आगस्ट 2023 मंगलबारखालि रायजो बेंगिरिया अल इन्डिया सार्भिस रुल एबा डिसिआरपि 1958 नि रुल 16(2) नि जोहै आईएएस अफिसार प्रतीक हाजेलाखौ भलुन्टारि रिटायारमेन्ट होनाय जादों। अदेबानि प्रतीक हाजेलानि सायाव 2 क्रिमिनेल केस दङमोन। बेनिखायनो भिजिलेन्स आरो एन्टी कारापसन ब्रान्चआ क्लियारेन्स होआगौमानि प्रतीक हाजेलाया पेन्सन मोनथ'नाय नङा। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइयाव प्रतीक हाजेलाया मध्य प्रदेशआव बोसोरथामनि थाखाय डेपुटेसन थांदोंमोन। बेनि समा जोबनाय लोगो लोगोनो प्रतीक हाजेलाया डेपुटेसननि समखौ फोलावबावनो नाजादोंमोन। नाथाय आसाम सरकारा गनायैलाय बिआरएसनि आर'जलाइ होनायाव रायजो बेंगिरिया गनायथि होदों भलुन्टारि रिटायारमेन्टनि आर'जलाइखौ। उड़िष्यानि गासै मोन 27 जिल्लायाव गोबां अखा हादों। लैथो रुगुङाव थानानै ना हमग्राफोरखौ सांग्रांथि होनायजों लोगोसे गासै मोन 27 जिल्लाखौनो रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। बोथोर बिगियान बिफाननि साइन्टिस्ट HR बिश्वासआ फोरमायथिदों दि
फैगौ 48 घन्टायाव आरोबाव गोबां अखा हाबावगोन उरिष्यानि गोबां जिल्लायाव। बुधबारखालि केवनझार, बालागिरि, कालासान्दी, ढेंकानाल, बालासोर जिल्लायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव सोलोंथाइ फसंथानफोरखौ बन्द खालामनांदों। बेनि अनगायैबो आंगुल, मयरभंज, केन्दापारा, जाजपुर, बौध, पुरी, सनितपुर, कुटाक आरो देवघर जिल्लायाव रेड एलार्ट फोसावदों बोथोर बिगियान बिफाना। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला उरिष्याजों नांजाबनाय सोनाब बंगनि गोबां जिल्लायावबो गोबां अखा हागोन होननानै बोथोर बिगियान बिफाना मिथिहोबावदों। गुवाहाटी बरजाराव थानाय सा-सानजा बोथोर बिगियान मिरुआ फोसावदों दि फैगौ 24 घन्टायाव आफां आसामनि कक्राझार, चिरां, बङाइगाव जिल्लाजों लोगोसेनो बराक सेरफांनि मोनथाम जिल्ला फारियै काछार, हाइलाकान्दि आरो करिमगन्जआव गोबां अखाजों लोगोसेनो बारहुंखाबो बारनो हागौ। बेनि अनगायैबो नागालेन्डनि सिमायारि जिल्ला गलाघाटआवबो गोबां अखा हागोननि इंगित होदों बोथोर बिगियान बिफाना। आसाम पुलिसनि सेनियर आइपिएस अफिसार AYP कृष्णाया CRPFनि आइजि महरै पस्टिं जाबाय। आथिखालाव आइपिएस अफिसार AYP कृष्णाया CIDनि ADGP बिबानाव दङमोन। मिरु सोरखारनि नखर बिफाना सेनियर आइपिएस अफिसार AYP कृष्णाखौ CRPFआव आइजि महरै 5 बोसोरनि थाखाय डेपुटेसनाव पस्टिं खालामदों होननानै मिथिहोदों। मख'नो गोनांदि 1995 बेचनि आइपिएस अफिसार AYP कृष्णाया SI जुनमनि राफानि केसखौबो नायबिजिरगासिनो दङमोन। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।